Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि नैबे SanaiKhakhlary चेनेलाव फिन खनसेबाव आरो गोसो गोरबोनिफ्राय बरायफिननाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो आंबो मोजाङैनो दङ। आं दिनै गामियाव थांनो ओंखारदों आरोना। फार्स्ट टाइम गामियाव हारसिं थांगोन आरोना एक्सपिरियेन्स लानोसै आरो एबाराव गोबावथार जाबायमोन दिनै थांफिननोसै आरो। जोंनि हाजोनि लामा आरोना नैबे। आं गारि गाखोनो हाया नालाय ओंखायनो टेब्लेट लाफादों आरोना। दाबर खाथियावनो जादों आरोना बे जाथाया दाबरखौ बेन्थायमोन। मालाय आयंमोनहा माइ गायगासिनो। सफैबाय आंहा भिडिअ लादों आङो। सफैबाय ओइ आल्ला होदो अबेजा मा होदों मा ओइ सला नांगौ बायनांगौ जंथा नांगौ आंनि बिनानाव नैबे बिनानाव रंगिना बिनानाव बै जोंहानि न' आरोना नैलाहानि ओमफ्राय नैबेनो दुब्लि खाथियाव ओमफ्राय बैयावबो माइ गायोमोन आरोना गोदो ओमफ्राय बेयाव बिजानि सुक्लायनि दैया नैजा खनसे दैबाना जानानै फैनानै गथाय माबाजोब्बाय बेखौनो नायनो फैदों आरोना आङो फिसा बिराद गिदिर दंमोन आरो दुब्लि ओमफ्राय इयाव गथाय माबाजोब्बाय दा माइ गायनो हाला बेखिनियाल'सै। सुक्लायदो माइ बार बारबाय दङ आरोना लोगोफोर ओइ जा सुक्लायदो मा
बे आमाइनि फिसाला आमाइ उन्दैनि गामिनि लुक नाय माइ गायनाय जे जा बरिया नुबाय जोंना हाजोआव माइ गायनो हाया लोगोफोर अन्थाइ सायावसो गायनांगोन गायबाथाय जोंना माइ गायनो हाया आरोना हाजोआवसो थायो जोङो ओमफ्राय आं गामियाव जोङो गिदिंना फैफिनबाय आरोना लोगोफोर खाथियावनो मोनहैनो फंबाय उन्दै बेनिफ्राय थांनाय इदिबा बेनिफ्राय थां ओहो जइन खालामनांगोन सफैबाय न'आबो बेनो बिनानावखौ नायहैनो आरोना मा संदों बेयो माबा संबाय दङमोन हारसिंनो हाबानि अमा फिसिना दोनदों आनैया आंनि हाबायाव हरगोन मा संदो गिदिंना फैबाय जोंहा सानैजों जोङो ना हनै ओंख्रि संबाय दोङो मा बेदर संना जाहैबा माबा जाहोयो आं नायनि लाजिदोंनो आंना बिनानावा ओंखायनोथ' मोखांखौ देखायाखै न'आव फैनानै जिरायफैबाय आरोना बे ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय